बोरायबाबो एसे साफायाव थानांगौ ना बोरायबाबो औ नोंखौ सोर बोराय होनखो नङा हिनजाव लाबाय नालाय बोरायबाय हिनजाव लाबा बोराय जायो नामा नंगौ ना माथो आंलाय बोराय बायदि नुवाखैब्रा आं माथो गावखौनो गाव बोराय होनना सानना लाया बे मोनसे आंबो न'आव थाब्ला बोराय होननानै सानना लाजायो आरो ओमफ्राय न'निफ्राय एसे बाहेरा थांब्लानो सेंग्रा बायदि मोनो हिनजावना खोनाबा नोङो जोंखौ आंलै र' ओइ खोनायाखै नोङो न'आव थाबासो बोरायनो बाहेरायाव थांबा सेंग्रासोनो मा होनदों नोङो हिनजावा बिराद आंगि आंना माबोरै आंगि जाखो केमेरा नुबानो गिना खारो ओंखायनो आंगि जाहैबाय दाबो न' सिंनिफ्रायनो ओंखाराखै केमेरा लाबानो गिना खारखायो गुड मर्निं बयनिसिमबो आरोबाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो दायो दंफैयो नैबे हन्थापारा होननाय गामियावसो मिथियो दै जोंना बेवहाय मा जाहैबाय गगामुग हालामाव बे हन्थापारा होनबाथाय बिराद फेमास बिखात मानिबा आङो बेवहाय मानो फैदों आरो सोरनि न'आव आङो बेवहाय एसे दिन्थिलांसै नङा होमबा जोङो माने आङो फैग्रोबाय बिसिनि न'आवहाय बेयाव सासे लोगो दं माने बिराद गोबावनि माने जोङो क्लास फ्रेन्डमोन खिन्थु आं बिराद गोबावनि बोसोरनि उनाव दिनैसो फैबाय एसे दिन्थिलांगोरसै ओमफ्राय आङो लास्टआव मोजां खोथाखौ बुंनोसै बा दिन्थिनोसै आरोखि आङो नै फैबाय बिसोर गामियाव एसे हाग्रा गोजालै नैबे जाहैबाय बिसोर गामिनि मन्दिर ओमफ्राय बेयाव मोनसे एल.पि. स्कुल दङ आं गारिखौ बेयाव दोनबाय बेयाव दोननानै बिसोरनाबो नै जायगाफ्रा हाग्रा गोजाखा न' मोनफैबाय आरोखि मानसि रेडि जानाय जायाखैथाय एसे दिन्थिनोसै नङा होमबा फै ह माथो रेडि जा माथो आरनाय गस्ला गालायदों मालाय बेनो जाहैबाय माने जों गोदो एखे क्लास फ्रेन्डमोन नालाय बिराद गोबावनो मानसिया माथो एसे दाबो एसे सेंग्राथार माथो मा न' सिङाव मा गारहरलायखो मा हुदा बेलाय नों हिनजाव एसे हरो लाजिदों भिडिअ बानाय न' सिंसो गारहरबाय रानि ओरै फैलाय ओइ बेबो क्लब खारलांबाय मानो लाजिनांगौ जाखोब्रा हिनजावफ्रालाय माबा न' सिंनिफ्रायसो रायलायहरबाय रेडि जाबाय नै मानसि माथो दाबो माथो मानोलाय मानसिया हिनसामथारब्रा दाबो हिनसाम मोनथारदों माथो थेंकिउ बिराद गोबाव उनाव माने बिदि ज' लोगो मोनलायबाय बे जाहैनो फिसाजो ना माथो अरखिथारलै फिसाजोआनो नालाय रानि मा नाम नोंना बिमायाबो खारलांबाय फिसाजो खारलांबाय मा जाखोलै सलै सथिनो जायखिया आङो बुंसै मोजांनो दाहाय नै मानसिया एकदम एसे मोजां दिन्थिनलां आं हिनजावसो रायलायनो सानबा माथो हिनजाव न' सिंनिफ्रायसो मोजांखौ थमब्लेट गारहरगारबाय मा जाखो एथ' गार लाबो साफा नुथारदों मानसिखौ बोरायबाबो एसे साफायाव थानांगौ ना बोरायबाबो नोंखौ सोर बोराय होनखो नङा हिनजाव लाबाय नालाय बोरायबाय हिनजाव लाबा बोराय जायो नामा नंगौ ना माथो आंलाय बोराय बायदि नुवाखैब्रा आं माथो गावखौनो गाव बोराय होनना सानना लाया बे मोनसे आंबो न'आव थाब्ला बोराय होननानै सानना लाजायो आरो ओमफ्राय न'निफ्राय एसे बाहेरा थांब्लानो सेंग्रा बायदि मोनो हिनजावना खोनाबा नोङो जोंखौ आंलै र' ओइ खोनायाखै नोङो न'आव थाबासो बोरायनो बाहेरायाव थांबा सेंग्रासोनो मानो थाखोमाखो नोङो फैद' जानोसै सानैबोथ' बुगागा बुगिसो होमबा मा जाहैबाय आं दानि खिन्थिदोंमोन ना बे जाहैबाय हन्थापारा गामिनि गोदो माने मा जाहैबाय जोङो एखे क्लासावनो फरायनायमोन दाथ' मा जाहैबाय हिनजावबो लाबाय खिन्थु आं लायाखैमोन दै लानांगौ जाबायना लानो सानाखैमोन आङो बेबो ना नों लानो सानाखैमोन फालाय हिनजावखौ लानो सानाखैमोन लानांबाय बोथो लानांखो न'आव रावबो खामानि दामानि मावग्रा गैला नालाय बिमा बिफाफ्रा नायनानै होफैबाय लाथ्रामोन नामा नों बेखौ मानिथ' नङामोन दानो लाथ'वा खामानि मावग्रोनो सानदोंमोन थिग आसे ना नोंसोरजों दायो जमनि खालामबाय जोङो दायो नै बिसिनि न'आवहाय जोङो थांगोन मोनसे जायगायावहाय आं जायगाखौबो एसे दिन्थिलांसै बिथांमोननि जायगायाथ' मा जाहैबाय दैनिसो बाना दैज्लां बोथोराव फैबाथ' ओरैबायदि नुगौमोन दैबाना जानाय नुगौमोन ओमफ्राय जोङो दायो जाय जायगाजों थांगोन लामायाबो ओरैबायदि गाज्रिखा माने दालां थाबाथ' ओरैबायदि सर्ट जायोमोन दा दालांबो गैला बिनि सोमोन्दै आं दाख्लैबो भिडिअ लाबोखादोंमोन बे जेनेबा बे दालां बारलायनायखौ ना दिनै बे दालां बारनानै दिन्थिनोसै ओइ दहाय सोरबा गथ'खौ थांफानो होनदोंमोनलै बिसिना मेथाइ खनग्राना सोरबा फन नाम्बार दंना गैया हिनजावसा आं लांफानो खोन्थादोंमोन हरलाय हा मा जोब्बायलै मा जाहैबाय आंखौ जाहैबाय माने बेना दुसनि हिनजावा माने मा जाहैबाय जोब्बाय नामानो भिडिअ लानाय जोब्बाय नामा माने गय खावनोसो जाहैबाय ओमफ्राय आं ओरैजाय एसे आयंजों माबोरैजाय मा दसेखौनो दल' थाया मा खिथिं खाथां मावबाय थादोंलाय मा मावदोंलाय माबादों मा नांगौ बनखौलाय नांगौ ओंखाम संनो
आजिखालि बनजों सङा ना नोंसिनाव ओमफ्राय माबोरै जे बनखौनो बिदिसो मालाय हाजोआवसो लायो दा हाजोआव लाया हाजोआव लाया माने बे बना जायालै मेङाखै मेङो सोरबा मावनो थिनदों ना मादों नोंखौलाय होमबालाय माथो मावनांगौ जाखो मावनो थिनागारालाय बिहामजोफ्रा रायो नामा नोंखौ बिदि मावाबा राया होमबालाय माथो दलर थानांगौ ना बेबायदि बैसोआव बिदि मावनाङा ना जारला जागोनलै जिरायनो माथो गोलोमजोब्बाय बेरे फुंजानि मेजेमा बारा जादों खोमालै बारा जाबाय ना जयै जयै जाबाय औ मालायनि सायावसो जाबावलायोलै आंना मालाय गायनाय बेबायदि आरो आंसो ओमफ्राय दाना आं मोनसे खोथाखौ नैखौ बुंसै दै मा जाहैबाय जोङो दायो थांनो नागिरदों नालाय मोनसे जायगायावहाय सासे जा बिनानावथ' जाया जा बिब'नि फिसाजो सासे बियानैसो जागोन आङो बेबो माने थांफानांगौ जाहैबाय गारियाबोथ' जों जा जायगायाव थांगोन एसे गोजान नालाय ओमफ्राय दा माने गारियाबो थाङोना थाङा बेखौ मिथिया दा थांबासो मिथिसिगोन थाङा बायदि थाङो ना थांखांनायनि उनावसो मिथिगोन दा थाङो जायखिया नोंसोर नैबे दिनैनि भिडिअ'आवहायबो थांफाबाय थादों नङा होमबा जोङो अबाव थांनो नागिरदों आरो जोङो नै बिसिनि न'निफ्राय आरो लामाखौबो एसे दिन्थिलांसै लामाफोरा माबायदि ओमफ्राय जोङो जाय जायगायाव थांगोन बेयाव मा जादों आरो सोरनि मायाव जोङो आरो सोरहानि न'आव दायो थांनो नागिरदों आरो बबे गामियाव बेखौबो मोजाङै दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना मथ'थे नैबे भिडिअ'खौहाय जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरोखि ना बिदिबा थौदो नोंथांमोना नैखौ नों दा दाव होनायखौ मा होनो बेखौहाय दान्दा खानाय बिदिखौ दान्दा खानाय ना गोदोनि मानसिफ्रा बिराद खायोमोन ना बिदि दाउखौनो जाहो देलाय फिदिंनायलाय वा बिराद मोजांथ' आरो बे नै माइ गरसे जाहोआमोन ना आदसा गोदो ओमफ्राय दा आयं मोनहा दा साबेसे दंमोन नोंस्रा न'आव साब्रै अबाव खारजोबखो मानसिफ्रालाय नङा जेनेबा गोदो बेसे बुरजामोन गैखायाना साब्रै ओमफ्राय दा नोंखौहाय सोर सासे बांसिन अनो बिहामजो गेदेराना उन्दैया गासिबो होद सोरबा सासे बांसिन अनो खोमा गासिबो सोरखौबा माने गाज्रि मोनजानो गिनासो होनबाय खोमा गासिबो होननानै हा सोर सासे साबसिनलै नङालै महरा सोरहा गोसासिन समान आंनि नोंना मा नाम नङानि मा नामलै खिन्थादिब्रा खिन्थिया मा जोंना गय लाबला नामालै आंलाय मा होनदों नोङो बिराद आंगि आंना माबोरै आंगि जाखो केमेरा नुबानो गिजाखायो ओंखायनो आंगि जाहैबाय न' सिंनिफ्रायनो ओंखारा जायो केमेरा लाबानो गिजा खारखायो दायो जाहैबाय बिसोरबो जों थांबासो नैबे जाबाय जा बियानै ओमफ्राय बेखौथ' मा जागोन बेखौ मिथिलाङो नोंसोरथ' आंथ' गारि भारा होनांगोनलै नोंथ' लांफानो गैया थाबैसो नोंसोर आं गारि भाराखौ 10 थाखा जाया एथ' गोजान लामायाव 10 थाखा जानाय नङा हा बिदि जानाय नङालै हा नों मिथिया होमबा थांफेराखै होमबा नोंसोरो आदसा बेबाय जोङो दायो थांगोरनोसै ओरै थाबाय जोंहा बेबो बिनानाव जाहैबाय बे सासेयाथ' आंनि बियानैसो जाबाय नालाय ओमफ्राय नै जों लोगोजों जोङो दायो थांनोसै एकदम बे लामाखौबो एसे दिन्थिलांबाय थानोसै जायगाखौहाय माने बिराद गोबावनि उनाव जोङो बै गामियाव थांनो नागिरदों खिन्थु दैज्लां बोथोराव थांनाय मोनब्ला एसे इन्ट्रेस्ट जागौमोन मानो होनबा बबेबा जायगायाव नावबो गाखोलायनो मोनगौमोन खोमा दाथ' मेसें जाहैबाय नालाय नावबो मोनाबो जानो हागौ आरोखि आंखौ माबा बैसागो मोसाहैनो बायदिसो मोनलायलांबाय मोजांसो नुदोंब्रा मोजांसो नुदों दा बर'नि नुबायलै लामाखौनो गारिनि ग्लासा बयबो जाबाय नै दाना बे जाहैबाय नै हन्थाफारनि लामानि कन्डिसन ओरैबायदि फाग्ला जों ओंखारलांदो मा जानोसै लामायालाय उफाय गैया सरकारफ्राबो नायथारा ओरैजायब्रा बेजोंनो दैज्लांनिफ्राय बोरै थाङो नोंसोरो दैज्लाङाव गारलांनो हाया बै दालां दङ बेजों नैबे दैखौ बारनानै ना राम रायजोफोर जोंनि जायगाया ना आस्ते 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 दैया दा फिसा खिन्थु दैज्लाङाव ओरैबायदि गिदिर जायो बियो ना ओरै थ्रु लोमखायो बै माइ दांग्रि दोननायसिम जागोनाब्रा दस जाया ओरै साइज लानो खोमालै ना एसे गोसा होनानै
ओइ नै Mantap. बिसोरफ्रा रेल आबादारिया Awadari. जोबाखै नामा दस ओरैबाय जोबाखै जोबाखै जोबसिगोन जोबाखै ओरै फैला बायदि जादों नाय देग्लायनिफ्राय जादों आरो ना दुब्लियानो दैयानो हान्थुसे दाबो माइ गायजाखै ना ओहो गायदों गायनो हादों अब्लाबो हानायाव नुवाखै नों दैयानो सेमला मोथि माइदि दोनो ना अ माइ मोनसेखौ नुदों ना नै ओरैबायदि खस्थ'यै हानांबाय बेखै ओइ नै एबार बोसोर नामा इयो एबार बोसोर फार्स्ट टाइम जादों बिदि दै बायफ्लंना फैबाय जे बैजों मा दै बियो बियो गेरमेट दैयानो बायफ्लंनानै ओरै फैबाय नाय दुब्लियानो दै दाबो नाय एकदम हान्थुसे दैयाव हानांगौ जादों बेस्राफ्रा उफाय गैया नै हाथारसिगोन एबार जायगाया ना ओरैबायदि दै जाजोब्बाय दुब्लियानो दाबो नोंनि सिमां नै बेसोर मा गुथा लंपेन्ट गालांदियालाय माइ हाग्राफ्रा नै दैयानो दुब्लियाव फाग्लासो दाबो दं माथो बिदिखौनो थाफेरामोन एबार फार्स्ट टाइम बिदि जादोंमोन मा जाहैबायना जोङो दायो फैबाय साब्रैजों ससे लामानिफ्राय एसे एनै मोजां लामा मोनबाय दायो जायखिया थांनोसै नङा होमबा नोंथांमोना मथ'थे जोबजासे नायनानै लादो जोंनि बे गगामुग मिमां हालामाव जे माबायदि जोंनि बर' माखासे बर'फ्रा माबायदि रायजो जाना दङ आरो जोङो दा जाय जायगायाव थांगोन ना बे जायगाया जाहैबाय ओरैबो हारसा गामि गेट जेराव दरसेल' बर' गामि माने आरो सावथाल गामि ओरैबो सावथाल जेनेबा बेलेग जाथिनि गेजेराव मोनसेल' गामि आरो